सिनायखायो आङो बिदा नंगौना नङा जाखो निरजित बायदिथ' नुदों आङो गावनो हायो इसोरो दहाय गेलेदोंमोन आं इसोरजों भियालेन्डखौ आंनिफ्राय ओंखारबानो वानटेप होयो जयायाबो मोनफायबाय जोंनो माला फैखो मिथिया आं फुदोंमोन ओमफ्राय फायनो हादोंना हायाथाय मिथियासै नायासै जोंहा साब्रै सिख्लासोखा जोंहा ओमफ्राय आं इसोरखौ थाखोमानासो गाबोनलाय गियो बमा मोनबाथाय बमाजों खुबैखागोनलै आं मोनखादों गियाराव गेलेदोंमोन आं इसोरजों बल नाङाखै आंना Thanks. First blood. Double kill. इसोरलाय हौवासा ना हिनजावसा सेंग्रा मानसिफोरखौ सिख्लाफोरखौ गासैयाव नांगौ साब्रा थाबाय थादों थाबाय Need equipment. हाया जों इसोरखौ जया गैलालै गावहाय डेमेज मोननाय First blood. बिसोरखौ सिनायखायो होननायाल' एसे माबा बे एमकेआर होननायाबो जि गावो सारा बिसोरखौनो मोनथिमोननाय मोनबा गेलेया आं सानखादों इसोरनो फैखागोन होनना दहाय इदि लोगो मोनखादोंमोन आं इसोरजों बादै जासिगोन नै हगालाव थाखुमादों First blood. गैला माथो एबाराव बिसोरो वानटेप होनो नागिरो नायलाय माबायदि दलद गेलेदों वानटेप होनो First blood. Double kill.
सेफायना होदो आङो सेफायना मोनलै फिउदा वाल माबा होबा स्केल होबा इसोर होखाबाय दोनखायो दहायनिफ्रायनो आंखौ होदो होनाया बिसोरो सासे माबा क्रिमिनेल बान्डल गाननाया वान टु होनो नागिरो साला जि आसि गेलेदों वालाव थायो ओंखारा आं वालखौनो लागायनो रोङा आयौ आंखौ मा खालामखो हरै थांबाय First blood. Double kill. First blood. एनिमिनि सायावसो गाखोनानै जि गावनो नागिरथारमोन नाङाखै डाउन होदो इनै रिभाइभ खालामदो बाल सेफाय ओइ सिगां ओइयाव रिभाइभ होबाय मालाय रिभाइभ खालामदो आंना मारै जाखो थाबथाजोबा Thanks. आंनाबो नांथाजोबबाय मेडिकेल Double kill. आयौ आख' फाख'थार गेलेनो बावहाय जायगाखौ मोजां मोनला Triple. ओइ फै वाल लागायाखै आङो ए सासेखौ खम खाना फैदों First blood. फैबाय बारलांबाय उनथिं Double kill. जायगा वालखौ मोनसे जायगायाव दोननानै दलद गसंना थायो बावग्रिजोबबाय सुया नायबाय आं नोंनि वालाव ओरै फै उनथिं नै डेमेज थारलै Zoya First blood. Double kill. Zoya Zoya
सालाफोरखौ खारायना हरलै नै सया गावगार वालखौ होना हो खारायलाबायना हो नों कुकुरसो लाना फैलाय गावनाय ओंखारबोबा गावगोन एलिमिनेट जाखासिगोन बे माय हाबना थांगोन आङो मा ओंखारबोआखैसो सानदों आङो नोंसोरखो ओइ जे उनथिं फैगोन जोंनि नै नायलाय थिखासे First blood. ओइल'सै Double kill. गैला इसोर हारैसिगोन थारायना हरनांगौ इसोरखौ फलाफोरखौ ओरैनो गाव दे साला जमा जमा नायलाय ओइ आंखौ थाबथाबाय फैबायना बिथिंनिया First blood. सैमाया आंखौ हरसिगोन Double kill.